खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। ससियेल मिडियायाव भाइरेल मेट्रिकनि सोंथि बिलाइ। मेट्रिकनि सोंथि बिलाइ भाइरेल जानाय खौराङा नंखाय बुंदों रनस पेगु। गिबि मन्थ्रिनि इसारा थाबैनो बन्द जागोन इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज आरो डिटिअ मावख'। सोरां मन्जु थियेटारनि दिहुनगिरि चन्द्रकान्त मुसाहारिनि सेराव जेब्लाबो नांथाबनानै थानांगोन बर' हारिया बुंदों अनजालि दैमारि। आसाम सेक्रेटारियेटआव गासै मोन 352 मासिया लांदां जानानै दङ। फान बाजाराव गोबां हेर'इन ड्राग्सजों लोगोसे सानै हमजादों। शाहबाज शरीफआ पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रि आरो मरियम नवाजआ पान्जाब प्रभिन्सनि गिबि मन्थ्रि मासियाव। खौरांगिरिफोरखौ गिबि मन्थ्रिनि मान बावनाय हाबाफारियाव मन्थ्रि इउजि ब्रह्मआ बाहागो लादों। लकसभा बिसायख'थिनि दावहायाव देरहानो आसाम कंग्रेसआ जानजि खाफ्राबाय। टाटा ग्रुपनि हेफाजाबाव आसामाव 25,000 कौटि पेकेजनि खामानि मावनो लादों। आबादारि सोमावसारनायाव बाहागो लानाय पान्जाबनि 3 आबादारिया मेगन खोमानांबाय। सिआइडिनि सासे अफिसारखौ बुनानै जोखोम। गोमानाय फरायसाफोरजों लोब्बा थानाय 3 दायनिगिरिखौ हमनो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गोख्रों रैखाथिनि गेजेरजों दिनैनिफ्राय जागायबाय 2024 मायथाइनि मेट्रिक आनजाद। दिनै गिबि सानाव इंराजि आयदानि आनजाद दङमोन, नाथाय देग्लायनि मेट्रिक आनजादनि गिबि सानखालिनो ससियेल मिडियायाव भाइरेल जादों आनजादनि सोंथि बिलाइ। मख'नो गोनांदि मेट्रिक आनजादा जागायनानै 30 मिनिट सम उनावनो इंराजि आयदानि सोंथि बिलाइयाव ससियेल मिडियायाव भाइरेल जानायखौ नुनो मोननाय जादों। गोग्गो आरो गेबेङै आनजाद खुंनो थाखाय रायजो सरकारा गोख्रों राहा लादोंमोनब्लाबो जागायनायनिफ्राय 30 मिनिट उनावनो ससियेल मिडियानि गेजेरजों मबाइलाव सोंथि बिलाइ गोसारनाय जाथाया सेबाखौ गोख्रों दान्थे बिदान्थेयाव हाबसो होनायजों लोगोसेनो रायजोनाङै बयखौबो सोमोनांहोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला काछार जिल्लानि बासकान्दी नेनामिया एस स्कुलनिफ्राय सोंथि बिलाइया लिक जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। बेजों लोगोसे आनजाद मिरुआव थिसन जानाय फोरोंगिरि हाइदर हुसेन मजुमदारा सोंथि बिलाइखौ लिक खालामदों होननानैबो गोख्रों अजद सिखांदों। रिपर्ट बायदिब्ला हाइदर हुसेना मजुमदारनि मबाइल फननिफ्राय गोसारजेनदोंमोन मेट्रिकनि सोंथि बिलाइया। मख'नो गोनांदि बेनि सिगां देग्लायनि एस जोबथा आनजादनि गिबि साननि आनजादनि सोंथि बिलाइयाबो ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोन। बेबायदि गले गले सोंथि बिलाइ लिक जानाय जाथाया लाख लाख फरायसाफोरजों लोगोसेनो दिथागिरिफोरखौ साननो गोनां जाहोदों। 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादनि माखासे सोंथि बिलाइयाबो लिक जादोंमोन। मेट्रिकनि सोंथि बिलाइ लिक जायाखै। मेट्रिकनि सोंथि बिलाइ भाइरेल जानाय खौराङा नंखाय। बे बाथ्राखौ बुंदों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनस पेगुआ। मख'नो गोनांदि 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादा दिनै जागायजेननाय सानखालिनो काछार जिल्लानि गंसे आनजाद मिरुनिफ्राय आनजाद जागायनानै 30 मिनिट उनावनो ससियेल मिडियायाव सोंथि बिलाइ भाइरेल जानाय जाथाया रायजोनाङै दान्थे बिदान्थे सोलिहोदों। नाथाय काछाराव मेट्रिकनि सोंथि बिलाइ भाइरेल जानाय खौराङा नंखाय आरो बांसावनाय होननानै ससियेल मिडिया एक्सआव बुंदों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनस पेगुआ। बे जाथायनि सायाव खुंथाया नायबिजिरगासिनो आरो बेनि सायाव आयेनारि गोख्रों राहा लागोन होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया मिथिहोदों। रायजोआव थाबैनो बन्द जानायनि लामायाव आसामनि मोनथाम बिफाननि सोरखारि मावख'। बेनि इसाराखौ होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि गुवाहाटी कलाक्षेत्रआव दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिशन बसुन्धरा 3 बिथांखि बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों आसामनि मोनथाम सोरखारि मावख'खौ बन्द खालामसिगोन होननानै इसारा होदों। गिबि मन्थ्रिया बुंथिनाय बायदिब्ला सोरखारनो एसेबांमानि साख्रि आवलानि गोनांथि गैया। इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज आरो डाइरेक्टरेट अफ IWT मावख'खौ दानिफ्रायनो बन्द खालामनो हानाय जाबाय। फैगौ बोसोरनिफ्राय डिस्ट्रिक्ट ट्रेन्सपर्ट अफिसार सुंद'यै डिटिअ मावख'खौबो बन्द खालामनो हानाय थासारियाव फैगोन।
बबेखानि बै मोनथाम मावख'नि खामानिफोरा गासैबो डिजिटेल जाबाय। दानिफ्राय ड्राइभिं इनस्टिट्यूटआबो लाइसेन्स होसिगोन। DTO मावख'आव जेबो खामानियानो थानाय नङा। बेनिखायनो बैफोर मावख'फोरा बन्द जालांगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया रोखायै बुंथिदों। बजालि जिल्लानि लेसरा गामियाव जोनोम मोननाय सोरां मन्जु थियेटारजों खुंफुंजानाय सनाथि मायथाइ फालिनायाव बृहस्पतिबारखालि नैथि सानाव मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंनाय जादों। सनाथि मायथाइ फालिनाय जागायनायाव गोबां महरगिरि, फावथाय दिन्थिग्रा, फावथाय मोजां मोनग्रा आरो रायजोनि होंगो दोंगो जादोंमोन। मख'नो गोनांदि बृहस्पतिबारनि बेलासियाव खुंफुंनाय सावरायनां जथुमनायाव थांखिजानाय बुंथिगिरिनि बिबुंथि होनानै बर' वुमेन जास्टिस फरामनि बारग' आफादगिरि आरो साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि थुनलाइगिरि डक्टर अनजालि दैमारिया गावनि बिबुंथियाव बुंदोंदि बजालिनि लेसरा गामियाव चन्द्रकान्त मुसाहारिया 50 बोसोर सिगां गिबिसिन बर' रावनि फावथिना दिन्थिग्रा थियेटार सोरां मन्जु थियेटार जोनोम होनानै थाद'आ जासे फावथिना दिन्थिनानै जारिमिनारि रनसाय खालामबाय। बर' हारिनि आरो आसामनि हारिमुनि जारिमिनाव चन्द्रकान्त मुसाहारि आरो बिथाङा दिहुननाय सोरां मन्जु थियेटारनि मुङा जोंनानै दङ। बर'फोरनि माहारियारि जेंनाखौ लानानै जानाय गुबुन गुबुन बेरेखा जुजिलायनायनि समाव चन्द्रकान्त मुसाहारिया फावथिना दिन्थिग्रा थियेटारनि मोनसे थुनलाइयारि जारिमिन महरै फोथांनानै लाखिनानै माहारियारि हारिमुखौ जौगाफारसे लांदों। चन्द्रकान्त मुसाहारिया हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जिउनि साधना मावनाय एंगारनानै मोनसे जारिमिन रनसायबाय। चन्द्रकान्त मुसाहारिनि सेराव जेब्लाबो नांथाबनानै थानांगोन बर' हारिया। बिथांनि सेराव जों जेब्लाबो दाहार थागोन। चन्द्रकान्त मुसाहारिया बर' हारिनि थाखाय आसामनि थाखाय गोग्गानाय। BKWSनि मावफुं सोद्रोमा महिपाल बर'आ सामलायनाय आरो बाथौ धोरोमनि मानिजाथाव सिबियारि बिद्याधर दैमारिनि आफाद दैदेननायाव खुंफुंनाय सावरायनां जथुमाव बिटिसिनि बारग' EM लोमस्राव दैमारि, बनमालि बर', मसलपुरनि बारग' EM अनसुमै खुंगुर बर', बारग' MLA थानेश्वर बसुमतारी, बारग' MLA माखन स्वर्गियारि, मनसिं ब्रह्म, बजालि जिल्ला पुलिस बेंगिरि अजागरान बसुमतारी, मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रजनी स्वर्गियारि, एबसुनि बारग' आफादगिरि गंगाधर रामसियारि, दुलाराय बाथौ गौथुमनि सोनाब बेंगलनि गायसनगिरि आफादगिरि सुरेश इसवारिया बिबुंथि लाखियो। सनाथि मायथाइ फालिथाय जानाय जायगायाव गुबुन गुबुन बर' हारिनि गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय हारिमु दिन्थिफुंनाय जादों। साननि समाव आलारि बाथि फोजोंनाय, फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव सावगारि बोनाय बादायलायनाय आरो मोनायाव हारिमु हाबाफारि खुंफुंनाय जायो। दिसपुराव थानाय आसाम सेक्रेटारियेटआव गुबुन गुबुन थाखोनि गासै मोन 352 मासिया लांदां जानानै दङ। आसाम सरकारा आथिखालाव बैफोर मासिखौ गोदानै सोरजिनो लादों। गोदानै सोरजिजानाय मासिफोरा जादों फारियै कम्पिउटार अपारेटर, सेनियर ग्रेड कम्पिउटार अपारेटर, अफिस एसिस्टेन्ट आरो गुबुन गुबुन पस्टआव थिसनथाय जागोन होननानै मिथिहोदों। बेनि अनगायैबो अफिसार थाखोनि जेरै एडिशनेल सेक्रेटारि मोन 3, जइन्ट सेक्रेटारि मोन 6, डिपुटि सेक्रेटारि मोन 15, आन्डार सेक्रेटारि मोन 20, सेक्सन अफिसार मोन 87, एसिस्टेन्ट सेक्सन अफिसार मोन 102 आरो जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ अफिसारजों लोगोसे गोबां बिफानावबो गासै मोन 352 मासियाव थिसनथाय होनाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। गुवाहाटी नोगोरमानि फान बाजार 4 नं रेल गेटआव सिग्रोमनानै फान बाजार पुलिसा सानै सुबुंनिफ्राय गोबां बिबांनि हेर'इन ड्राग्स मोननो हादों। मोन 28 कन्टेनाराव गासै 38 ग्राम हेर'इन मोननो हादों होननानै पुलिसा मिथिहोदों। लोगोसेनो सानै सुबुंखौ पुलिसा एरेस्ट खालामदों आरो आथिखालाव इन्टारोगेसन खालामगासिनो होननानै फोरमायबावदों। पाकिस्तान मुस्लिम लीग दोलोनि गायसनगिरि नवाज शरीफनि फंबाय शाहबाज शरीफआ नैथि खेबनि थाखाय पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रि मासिनि थाखाय सायख'जाबाय। लोगोसेनो नवाज शरीफनि फिसाजो मरियम नवाजआ पाकिस्ताननि पान्जाब प्रभिन्सआव गिबि मन्थ्रि मासिखौ आजावसिगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि पाकिस्तानाव जेनेरेल एसेम्ब्लिनि फिथाइखौ फोसावनाया सानसेनि उनावबो सोरनि दोलोआ सोरखारखौ दागोन बेयो रोखा जायाखैमोन। मानो होनोब्ला पाकिस्तान जेनेरेल एसेम्ब्लिनि गासै मोन 266 मासियाव रावबो आबुङै मासि आवग्रिनो हायाखै। आगु गाहाय मन्थ्रि पाकिस्तान तारिक इनसाफ दोलोआ मोनदों 93 मासि, बेलावल भुट्ट'नि पाकिस्तान पिपल्स पार्टी एबा
PP दोलोआ मोनदों 54 मासि आरो नवाज शरीफनि पाकिस्तान मुस्लिम लीग दोलोआ मोननो हादों 77 मासि। मोनसेबो दोलोआ आबुङै मासि मोननो हायैयाव आथिखालाव मोनथामबो दोलोआ आख'-फाख'आव गोग्लैदोंमोन। बबेबा मोनसे दोलोआ मोन 266 मासिनि गेजेराव 134 मासि मोनोब्लानो सोरखारखौ दानो हागौमोन। नाथाय गाहाय मन्त्रि मासिखौ लानानै नवाज शरीफनि PML दोलो आरो बिलावल भुट्ट'नि PPP दोलोनि गेजेराव साननाय हनाया गोरोबलायैनि जाहोनाव क'आलिशन सोरखार दानो हानाया जोबोद गोब्राब जादोंमोन। बेनि अनगायैबो PML आरो PPP मोननै दोलोनि गासै दाजाबनाय अनजिमाया 129ल' जाहैयो। बेनिखायनो मोननै दोलोआ गावसोर गोजा क'आलिशन सोरखार दानोबो हाफुङा। नाथाय आथिखालाव गुबुन गुबुन फिसा फिसा हानजा एबा उदां बिजाथिनिफ्राय देरहाबोनाय एसेम्बलि सोद्रोमाफोरनि मददाव शाहबाज शरीफआ PPP दोलोखौ लानानै क'आलिशन सोरखारखौ दानो हाबाय होननानै मिथिहोदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि खौरांगिरिफोरखौ मान होनानै फोसावनाय अनथोबनि बान्थाखौ मसलपुराव गथायबाय। बावैसो सिगां सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै आसामनि खौरांगिरिफोरनो हामलायथि जासिहरनो मोनसे हाबाफारि आखायाव लादोंमोन। बेबायदिनो रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव खामानि मावनाय खौरांगिरिफोरजों लोगोसे बाक्सा जिल्लानि खौरांगिरिफोरनो बरायनाय अनथोबनि बान्था होनाय जायो। जिल्ला बेंगिरि मावख'नि सावराय जथुम खथायाव बाहागो लानाय आखाइ इसान आरो सि जोम बिफाननि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ बुङो दि खौरांगिरिफोरा जेब्लाबो सुबुंनि थाखाय खामानि मावबोदों। बावैसो ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावजानाय पर्टेलआ मेइनस्ट्रिम मिडियानि थाखाय खैफोद लाबोदों। लोगोसे मन्त्रिया बुंबावो दि टेलिभिजननि गेजेरजों गोसारहोयोब्ला समाजनि थाखाय मोजां खौरां। बेराफारसेथिं पर्टेलनि सायाव सामलायनाया रायजो थाखोआव माब्लाबाबो जाथावना नङा। पर्टेलखौ हायुङारि थाखोआव गुवारै सावरायनायनि गेजेरजोंल' सामलायनो हायो। लोगोसेनो खौरांगिरिफोरनि मोनसे थाखोनि गेजेराव आब्रुथि गैयै दं होननानै बुंबावदों मन्त्रि इउजि ब्रह्मआ। फैगौ लकसभा बिसायख'थिनि सिगां सिगां आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया बिसायख'थिनि दावहायाव देरहासारनायनि थांखिजों गुवाहाटीनि राजीव भवनाव बेखेवनानै जानजि खाफ्राबाय। बृहस्पतिबारखालि APCCनि आफादगिरि भुपेन बराया कंग्रेसनि लोब्बायारि हानजाफोरखौ लोगोआव लाफानानै खुंथाय गोहोआव थानाय BJPनि हेंथायै जुजिनो जानजि खाफ्राबाय होननानै फोसावदों राजीव भवनाव। दानिफ्रायनो गामि गामि हाबनानै कंग्रेस दोलोआ गामियारि गुदि मावफारियाफोरखौ लोगो हमनानै दोलोखौ गोख्रोंसिन खालामगोन आरो BJPनि हेंथायै जुजिगोन होननानै बुंदों भुपेन बराया। मिरुनि इलेक्ट्रनिक आरो IT रायजोआरि मन्त्रि राजीव चन्द्र शेखरआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि फैगौ समाव टाटा ग्रुपनि हेफाजाबाव आसामाव गासै 25,000 कौटि रांसोनि कन्डाक्टर प्लान्टनि खामानि मावनाय जागोन। बेनि थाखाय मिरु सोरखारनि IT बिफाना टाटा ग्रुपजों मोनसे रादाय खालामनाय जादों। डिजिटेल इन्डिया फिउचार स्किल सामिट मावथांखिनि जोहै बे खामानिखौ गुवाहाटीआव गायसननाय जागोन होननानै बुंबावदों मिरुनि मन्त्रि राजीव चन्द्र शेखरआ। हादरनि आबादारिफोरा गावसोरनि मोनथायखौ दाबि खालामनानै सोमावसारनायाव दिल्ली सल' हाबाफारियाव बाहागो लाहैनाय पान्जाबनि 3 आबादारिया गावबा गावनि मेगनखौ खोमानांबाय। दिल्ली पुलिसनि टियार गेस गावनाय बैसोर 3 आबादारिनि सायाव थोंजोङै नांहैनायाव 3 आबादारिया जोबोद दुखुनांथावै मेगन गोमाजाबाय। पान्जाब हारियानानि सम्पु सिमायाव मंगलबारखालि पुलिसनि गावनाय टियार गेसजों जोखोम जानाय 3खौबो आथिखालाव पान्जाबनि पाटियाला मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो होननानै सुलुङाव फोरमायदों। गुवाहाटीआव मोनसे हानजानि दुथांफोरा बृहस्पतिबारखालि क्राइम इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्टनि सासे अफिसारखौ बुनानै गोब्राबै जोखोम जाहोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जोखोम जानाय सुबुंखौ CIDनि SI पिनाक सनवाल होननानै सिनायथि होदों। बे दुखुनांथाव जाथाया मोनाबिलि समाव बि बरुवा सलापारा र'डआव जादों। सनवाला बे जाथायनि बेरेखायै पल्टन बाजार पुलिस स्टेशनाव FIR होनो नाजानायखौ पुलिसआ राजि जायाखै होननानै मिथिनो मोन्दों। गोमानाय फरायसा हिन्जावफोरजों लोब्बा थानाय 3 दायनिगिरि लाइमोनफोरखौ पुलिसआ बृहस्पतिबारखालि हमनो हादों। हमजानाय लाइमोनफोरखौ माधव दास, अरुण दास आरो राहुल कलिता होननानै सिनायथि होदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला माधव आरो अरुणखौ टिहुआव आरो राहुलखौ नुनमाटियावनो हमनो मोननाय जादों।
थांनाय बुधबार खालिनो नुनमाथिनिफ्राय गोमानाय फरायसा मधुस्मिता बैसो आरो बन्दिता भौमिकमोनखौ दिनै टिहुनिफ्राय मोननो हायो। सानैबो फरायसाखौ लांखारनायनि उनाव माधव दासआ गुवाहाटीनिफ्राय टिहुसिम लाबोदोंमोन आरो अरुण दासनि बिनानाव जुनमनि रामसियारिनि न'आव लाबोनानै दोनफैदोंमोन। बेराफारसेथिं माधवआ सासे खाना आरो ट्रेनाव मेथाइ खनबायग्रासो। हिनजावसाफोरा माबोरै सिनायज्लायखो बेनि थि फोरमान मोनाखै आरो सोंथि खालामनो थाखाय माधवखौ पुलिसआ बे समाव लानानै थांबाय होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।